हाय लोगोफोर खुलुमबाय बेखौबो आंनि मोहोर्सा अफिसियेल चेनेलाव आरो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन जोङो गुवाहाटियाव एसे बेरायनो थांनो नागिरदों। बेनिफ्राय मन्दिरफोरावबो हाबनाय जागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बानायलांबाय थादो। थ'दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जों बाबुजों आंजों थांनो थाखाय हासबेन्डखौ नेबाय थादोंमोन लामायाव। बेयो फैथ'वाखैमोन न'निफ्राय। दायो जोङो दलंसिमथिंजाय हाबलांगासिनो। बेयो आमिनगाव खाथियावहाय दङ। जों आमिनगाव खाथियावनो थायो आरो आमिनगाव बाजार जाग्राखौबो आं देखायगोन। बेनो आमिनगाव बाजार जाग्राया देवबारि जायो। बेथिंनो जोङो सुवालकुसि थांनाय लामाथिंजाय थांगासिनो गनेश मन्दिराव। दिनैसो फार्स्ट टाइम थांदों आङो गनेश मन्दिराव। थांफेरखायाखैमोन, हासबेन्डआ थांदों। जोंहा गारि गोदान बायनायखौ बेयावनो फुजा हैनो लांदोंमोन आरो। गनेश मन्दिरावहाय आलारि बाथि धुप बिबार होनानै एसे खुलुमनानै फैनोसै गोसो गोथारै। दायो जोङो मोनफैबाय मन्दिराव। आरो फुलटु दे फालटु दे ओमफ्राय बे प्रसाद सोला नामा माबाया प्रसाद बिसानियालाय बिबारफ्रा हरखायला आंबो दोनबाय फैगोन माबायाव बे गनेश मन्दिरावहाय लामाथिंजाय थांनाय गारिफोराबो ओंखारनानै बाहेरायावनो खुलुमलाङो आरो। ओमफ्राय बिदिनो गारिसानिफ्रायबो
फैसा हारि गारनानै हरदों ओमफ्राय बे बुरैया लाइ जुलाइ बबाय थानाङा जोंनि आलारि बाथि लगायनायखौ माबाखौनो लाइ जुलाइखौनो होथेना होनानै खोमोरजोबना होबाय आरो दा बावसो लगायनायखौनो हासबेन्डआबो खारनानै साइडथिंजाय लगायबाय आरो ओमफ्राय मानो इदि खालामथारबाथाय हारसाफ्रा बाराद्राय खिथि थायो दा हासबेन्डआ होगासिनो Ya kulum baru kulum. Jalan deh. दायो जोङो खुलुमखांनानैहाय फैबाय थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय